माजबादाव 62 किल'ग्राम गांजाजों लोगोसे वान केयार जब्द खालामदों, सासे हमजादों। उदालगुरि जिल्लानि माजबादाव फिन साखा खबब्रै गारिजों लोगोसे गांजा जब्द खालामदों। माजबाद पुलिसनि सिग्रोमनायाव 62 किल'ग्राम होबथा जानाय गांजा जब्द खालामनाय जादोंमोन। जब्द खालामनाय गांजानि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 6,20,000 रांसो जागोन। माजबाद पुलिसा जाथायजों सोमोन्दो थानाय सासे गांजा सिखाव फालांगिरिखौ हमदों। हमजानाय सिखाव फालांगिरिया माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय नगाव गामिनि 30 बोसोर बैसोनि सिगम बसुमतारी। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव रौतानि सार्कल इन्सपेक्टर उत्पल शर्मानि दैदेननायाव माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबेजों लोगोसे आइसि प्रणब बरुवा, एसआइ चित्रनिल दास, लालपानी पुलिस थानानि जुबिन खातारनि दैदेननायाव मोनसे गिदिर पुलिसनि हानजाया हरनि 9:30 रिंगासोआव गंसे साखा खबब्रै गारि नम्बर AS 12R3902 आ अरुणाचलनिफ्राय फैगासिनो दंमोन। जेब्ला पुलिसा गारिखौ होबथानो इसारा होदोंमोन अब्ला काराव थानाय सुबुंफोरा पुलिसखौ नुनानै कारखौ लाखिनानै सानै सिखाव फालांगिरिया खारखोमालाङो। माजबादनिफ्राय जतिन नार्डनि रिपर्ट NBT लाइव। আপনার নাম কি? সিগম বসুমতারি। ঘর কোত? নগাঁও। গাঞ্জাখিনি কোর পরে নিয়েছিলেন? স্যার এই আদর্শর পরা। আদর্শপুরা। কোত লৈ গিয়েছিলেন? এইছিল আদর্শর পরা এই মাছ টাউনলে গাড়ি উঠিয়ে বলিছিলেন। গাড়ীখন কাৰ? গাড়ীখন নাজানো স্যার, তাত আগৰ পৰাই আছিলে, মই যাই পোৱাত তাতে গাঞ্জা আছিলে, মই গমেই পোৱা নাছিলোঁ। তোমাৰ দেউতাৰ নাম কি? মাগন বসুমতারি। বস্তুটো অৰুণাচলৰ পৰা নিয়েছিলা? নহয় স্যার, মইতো সেইবিলাক নাজানো, মই আদৰ্শৰ পৰাই গাড়ী উঠি আহিছিলোঁ। हजुर भिडियो हुँदैछ हजुर